खुलुमबाय बड'लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। नोंथांमोना बे सावगारियाव थानाय सेंग्राखौ समाज बिजोङाव एबा ससियेल मिडियायाव नुदों जानो हागौ। बे सेंग्रानि मुङा बिलिफां बसुमतारी। बिलिफां बसुमतारीया तेजपुर साइन्स एकाडेमीनि फरायसुला। बिलिफाङा गाज्रियै बुजादोंमोन एबा गाज्रियै सासे फरायसुलाजों बुजायनानै जोखोम जादोंमोन। बेनि उनाव दायो बे फरायसालियाव बर' फरायसाखौ गाज्रि बुनाय जाथायाव मोनसे गोरोबलायनाया फैबाय। बेखौ लानानै आं दा फोरमायनो थांगासिनो। बर' फरायसाखौ गाज्रियै बुनाय जाथाय। बर' फरायसाखौ गाज्रियै बुनाय जाथाया मोनसे गोरोबलायनायाव फैबाय। तेजपुर साइन्स एकाडेमीयाव जानाय जाथायाव गोरोबलायनाय फैबाय। बिलिफां बसुमतारीखौ बुनानै गाज्रि जोखोम खालामदोंमोन। तेजपुर साइन्स एकाडेमीनि खुंथायारि गोरायुं आफाद गौथुमफोरनि गेजेराव गोनांथार सावरायलायनाय जायो। तेजपुर साइन्स एकाडेमीनि बर' फरायसाखौ गाज्रियै बुनाय जाथाया दायो गोरोबलायनायाव फैबाय। थांनाय 21 आगस्ट शुक्रबार सानखालि तेजपुर साइन्स एकाडेमीयाव उदालगुरि जिल्ला रौता लाइलांफारा गामिनि HS फार्स्ट इयाराव फरायबाय थानाय बिलिफां बसुमतारी मुंनि फरायसाखौ गाज्रि बुनानै जोखोम खालामनाय जाथाय जादोंमोन। बिलिफां बसुमतारीखौ गाज्रियै बुनाय खौरां आरो जोखोम जानाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबारै गोसारदों आरो जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोख्रोङै सोंखारिलायनाय आरो दान्थे बिदान्थेया दिनैसिमबो खम जायाखै। नोंथांमोन दिन्थिबाय थानाय बे सावगारियानो गोबां सावरायजादोंमोन समाज बिजोङाव। बेखौनो लानानै तेजपुर साइन्स एकाडेमीयाव फरायसालिनि खुंथायारि गोरायुं फरायसाफोरनि दिथागिरि आरो आफाद गौथुमफोरनि गेजेराव गोथौयै सावरायलायनाय जादों। सावरायलायनायनि गेजेरजों बुजानाय आरो बुग्रा मोननै नखरनि दिथागिरिफोरनि गेजेराव गोरोबलायनायाव फैयो। बिलिफां बसुमतारीखौ गाज्रि बुनानै जोखोम खालामनाय बे जाथाया दाबो गोबारै समाजारि बिजों आरो खौरां बिजोङाव गोसारबाय थानायखौ लानानै तेजपुर साइन्स एकाडेमीनि गोरायुं रन्जना शर्मा, बिलिफां बसुमतारीनि बिमा साबित्री बसुमतारी, सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिनन कुमार बर' आरो रौता दखरा एबसुनि आफादगिरि दैदेनसा दैमारि बिथांमोना समाजारि बिजों आरो खौरां बिजोङाव जाथायखौ फोसावथायनाय आरो जाथायखौ लानानै बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामलायनायखौ बन्द खालामनो समाजारि बिजों फेसबुक एबा इन्स्टाग्रामफोराव सालायगिरिफोरनिसिम खावलायहरो। तेजपुर साइन्स एकाडेमीयाव जानाय जाथायखौ लानानै गेदेर रादाब। बर' फरायसाखौ गाज्रि बुनाय जाथायाव दायो गोरोबलायनाय फैबाय। नोंथांमोननो दिन्थिबाय थानाय बे सावगारिनि सेंग्रायानो जादों बिलिफां बसुमतारी। तेजपुर साइन्स एकाडेमीनि खुंथायारि गोरायुं आफाद गौथुमफोरनि गेजेराव सावरायलायनाय जायो। तेजपुर साइन्स एकाडेमीनि बर' फरायसाखौ गाज्रि बुनाय आयदायाव दायो गोरोबलायनाय फैबाय। फरायसा बिलिफां बसुमतारी आरो बिनिनो क्लासमेट सासे सेंग्राजों माखासे खोथायाव भुल बुजाबुजि जालायनानै गावसोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बे साननैसो गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों। हारि दाङाबाजिसिम जाहाथे बे बेबस्थाया थाङा बेखौ नोजोर बोनानै जोङो बे प्रेस मिटखौ लानांगौ जादों। बे सानथामसो कन्टिनिउवासलि रायलायबाय थानाय जादों। दा बिलिफां बसुमतारी बिथांनि नखरनि गार्जेन बिथांमोन आरो लोगोसे जाय सेंग्राजों नांलाय खमलाय जादोंमोन बिथांनि गार्जेन आरो लोगोसे बे स्कुल एडमिनिस्ट्रेशननि गासैबो बिबानगिरि बिथांमोनजों दिनै सावरायलायनाय मोनसे जाबाय आरो बे गथ'फोरनि जाहाथे इयुननि फरायनायखौ नायनानै जोङो बे बेबस्थाखौ बेयावनो फोजोबनांगौ आरो जोंनि बे नांलाय खमलाय बेबस्था जि मोनसे थासारि जाबाय थादों समाज मिडियायाव बा ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बेखौ जोङो फोजोबलायनांगौ आरो हारि दाङाबाजिसिम जाहाथे बियो थाङा बेखौ बयखौबो खावलायबाय। दिनै जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेराव गरन्थ फैनो हाबाय। जोंनि बिलिफां बसुमतारीनि जि बुनायाव मेगनाव एसे दुखु मोनदोंमोन बे दुखु मोननायखौबो बिथांमोननि गार्जेना जायनोखि सेंग्राया बुदोंमोन बिथांमोननि गार्जेना कमप्लिटलि बिनि रेसपन्सिबिलिटिसखौ लादों, बिनि मेडिकेलनि गासैबो दायित्वखौ लादों आरो इयुनाव जाहाथे बेबायदि खालामा
बेखौबो जोङो आफाद हिसाबै स्कुल एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे बै सेंग्रानि बिमा बिफा आरो माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौबो जोङो स्ट्रंलि बुंनाय जादों आरो बिथांमोनाबो रिटेन बेखौ जोङो होदों इयुनाव जाहाथे बेबायदि जाया होननानै आरो बेखौनो जोङो रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायबाय आरो ससियेल मिडिया बाहायगिरि इउटिउबार पेज बाहायगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायदों जाहाथे दिनैनिफ्राय बे ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय एबा गोसारनायखौ बन्द' खालामो गोजोन्थों। नामा मुङा साबित्रि बसुमतारी आं बिलिफां बसुमतारीनि बिमा थांनाय साइन्स एकाडेमियाव 21 तारिखआव जि जालांनाय जाथाय बे जाथायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल खालामनाय जाथायफोरनि सोमोन्दै जों दिनै साइन्स एकाडेमियाव जयैनो मोननै हान्जानि गेजेरजों सावरायलायनानै समाधान जाबाय आरो बे समाधान जानायनि गेजेरजों दिनै जों ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायफोरखौ माने जाहाथे बेबायदि गथ'फोरनि इयुन फिउचारखौ नायनानै बेबायदि माने भाइरेल खालामबाय थाया बेखौनो आं साफ्रोमबो ससियेल मिडिया सामलायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जायोदि जाहाथे बन्द' खालामनांगौ जाहाथे हारि दाङाबाजि माने खैफोद जाया गासिबो जों खौसेयै थानो हानाय बायदि आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम ससियेल मिडिया सामलायगिरिफोरनिसिम बे खौरांखौ आं फोसावहरनाय जाबाय जाहाथे नोंसोरो माने अननानै बन्द' खालामनानै होयो आरो थासारिखौ माने शान्ति लाबोयो। যোৱা 21 আগষ্ট তাৰিখে তেজপুৰ সায়েন্স একাডেমীত ক্লাছ 11ৰ দুজন ছাত্ৰৰ মাজত এটা ভুল বুজাবুজিৰ ফলত এটা সংঘাতৰ সৃষ্টি হয় আৰু সেই সংঘাতৰ আছে মীমাংসাও কৰা হয়। আমি কলেজ কৰ্তৃপক্ষই তাৰ ওপৰত বিহিত ব্যৱস্থা লৈ আমি মীমাংসা কৰিছিলোঁ আৰু যিজন ল'ৰা আঘাতপ্ৰাপ্ত হৈছিল তেওঁক আমি চিকিৎসাৰ ব্যৱস্থা কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ যি অভিভাৱকৰ লগত আমাৰ গোটেইখিনি বুজাবুজি হৈছিল। অভিভাৱক দুজনৰ মাজতো সম্পূৰ্ণ বুজাবুজি হৈছিল কিন্তু বুজাবুজি হোৱাৰ পিছত ছ'চিয়েল মিডিয়াত কিছুমান পোষ্ট ভাইৰেল হ'ল যিবিলাকৰ কাৰণে সকলোৰে মাজত এটা চিন্তা হ'ল। গতিকে আজি আমি আপোনালোকক সকলোকে জনাওঁ যে আমাৰ এই ভুল বুজাবুজিৰ মীমাংসা হৈ গৈছে। অভিভাৱকসকলে তেওঁলোকৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক বুজাইছে, কলেজ কৰ্তৃপক্ষই ল'ৰা ছোৱালীক বুজাইছে, সকলো সমাধান হৈছে। গতিকে কোনো ধৰণৰ ছ'চিয়েল মিডিয়াত যাতে আৰু এই কথালৈ যাতে চৰ্চিত নহয় তাৰ বাবে আমি আপোনালোকক অনুৰোধ জনালোঁ। आंनि मुङा मुस्रि दैदेनसा दैमारि आं रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि। बे समावहाय गासै आइ आफा रायजो राजा आरो ससियेल मिडिया सालायगिरि आरो निउस पर्टेल सालायगिरि बिथांमोननिसिम मोनसे बाथ्रा फोसावहरनो नागिरदों। नैबे तेजपुर साइन्स एकाडेमिनिफ्राय जों तेजपुर साइन्स एकाडेमियाव दिनै दंफैयो। दा दिनै थांनाय 21 आगस्ट 2020 खालार खालि तेजपुर साइन्स एकाडेमियाव जोंनिनो फंबाय बिलिफां बसुमतारी आरो बिथांनिनो लोगो सासे प्रियमनाथ बिथांमोनजों गाव गावनि गेजेराव भुल बुजाबुजि गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय गाव गावनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। बे दाङाबाजिखौ लानानै थांनाय 22 खालार खालिनो तेजपुर साइन्स एकाडेमियावहाय गार्जेनफोरखौ लेंहरनानै सावरायनानै बेनि समाधाना जाबायमोन आरो दिनै फिन खेबसेबाव दिनै 24 खालार दिनै फिन खेबसेबाव फैनानै जों पुलिस थानायाव फैनानै बिथांमोननि जा समस्या बे समस्यानि सायाव सावरायनानै समस्याखौ जों समाधान खालामबाय। बे समावहाय जों खावलायहरनो नंदों जाहाथे ससियेल मिडियायावहाय जाय बिथांमोना बायदि बायदि लिरनानै फोसावबाय थादों जाहाथे बे लिरनानै फोसावनायफोरखौ जाहाथे